क'क्राझाराव मानसिफोरखौनो नुला अखानि थाखायनो ओरैबायदि गिजोबबाय न' सिङाव हाबनानै थाजोब्बायगोन ना आंबो सोलाबबाय थायाखैलै आंबो हटेलावसो लागायनोसै अमा बेदरजों होख्लायनोसैलाय दिनै खोथा गैयालै दारमासनि माथो जागोन बेलाय थाखा फैसायालाय उननि खोथा मोनबा मोनाबा न'आव ब्लद सोलाबबाय थायाखैलैखौ खामानि दामानिफ्रा बाद दोन जानायफ्रा सिगां जानांगौ मानसिना अमा गोरान गिदिर सरि अमा गोरान नङालै अमा गोरान नङा केमेरायानो बारा मोजां जायालै केमेराफ्रा दाम खमि नालाय बेखौ एसे जानायखौ देखायनांगौ अखा हानाय बोथोरबो नालाय बेदर थाबासो ओंखामखौ खहाबलायो पिकनिक जानो अमा बेदर गैयाबानो मोजां मोना अमा बेदरखौल' नांखागौ जोंनो आलदा बेदरखौ नांलायलाया जौ बथल लाबोदो बयबो अमा बेदरखौबो लाबोफाखा मोसागोन रंजागोन जोङो बयबो अमा जानानै अमा आं गोथाव मोनखाथारो बयनिफ्रायबो साबसिन मोनो आं जाना अमाखौ खुगायाव टेस्ट मोनो आं गोथाव मोनखाथारो बयनिफ्रायबो साबसिन मोनो आं जाना अमाखौ खुगायाव टेस्ट मोनो अमा बेदरबाथाय ओंखामखौ थाब थाब उखैयो आं जायो सावनायबाबो एवनायबाबो अमाया गोथाव जाखाथारो टेस्ट मोनो अमा आं गोथाव मोनखाथारो बयनिफ्रायबो साबसिन मोनो आं जाना अमाखौ खुगायाव टेस्ट मोनो आं गोथाव मोनखाथारो बयनिफ्रायबो साबसिन मोनो आं जाना अमाखौ खुगायाव टेस्ट मोनो अमा बेदर